खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बिटिसि सेक्रेटारियेटआव गियानपीठ डिग्री फरायसालिमानि बिगियान आयदायाव सा 15 लेङाइ बिबुंगोराफोरजों लोगोसे 7 नन टिचिं स्टाफफोरनो मैया बिटिआर सरकारा एपइन्टमेन्ट लेटार रानना होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, विल्सन हांसदा, दावबायसा बर' आरो सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ। नैथि खौराङाव दङ दैजों बुखारलांजानानै माजबादआव सासे आइजोनि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं डिमापुर गामियाव थांनाय 30 मे खालि सानजौफुआव दैमायाव बुखारलांजानाय सासे आइजोनि गोथै सह' बोखांनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 30 मे खालि माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं डिमापुर गामिनि थागिबि मन्दिराम ब्रह्मनि बिसि रानि ब्रह्मआ हाथाय खालामनो फैदोंमोन। जेब्ला आइजोआ हाथाय खालामखांनानै सानजौफुआव गामिनि सानै हौवाफोरजों न' फारसे गिदिंबोफिननानै फाग्ला दैमा बारनो नाजादोंमोन। बे समावनो थांफानाय सानै सुबुङा दैमाखौ बारदोंमोन आरो लोगो लोगो रानि ब्रह्मआबो दैखौ बारनो नाजानाय समावनो दै दाहारजों बुखारलांजायो। हाथाय जानानै लोगोसे फैफानाय सुबुङा दैमानि सेर सेर आइजोखौ बोखांनो खारलांदोंमोन आरो आइजोखौ रैखा खालामनो नाजादोंमोन। नाथाय नाजासेयावबो बिसोरो आइजोखौ रैखा खालामनो हायाखै। बिसोर सानै सुबुङा न'आव फैफिनो आरो गावसोरनि न'खर आरो गामिनि सुबुंफोरजों नागिरनो थांफिनो। अब्ला बिसोरो आइजोखौ नागिरना मोनाखैमोन। अब्ला गामिनि सुबुंफोरा न'आव फैफिनजोबो। मैया फुंनि न'खरनि सोद्रोमाफोर आरो गामिनि सुबुंफोरा दैमा सेर सेर नागिरबाय थानाय समाव दैमानि थालायाव रानि ब्रह्मनि गोथै सह'खौ नुयो आरो थाबैनो पुलिस थानायाव खौरां हरो। उनाव माजबाद पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ बोखांनानै माजबाद पुलिस थानायाव लाबोयो आरो पस्टमर्टमनि थाखाय उदालगुरिनि सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। उनाव सानजौफुआव रानि ब्रह्मनि गोथै सह'खौ न'खरनि सोद्रोमाफोरनो गथायनानै होयो। बेबायदिनो आइजोनि हरखाबै थैनायाव 1 नं डिमापुर गामियाव दुखुनि साया साग्लोबो। थामथि खौराङाव दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मैया क'क्राझार मेडिकेल कलेजाव आथिखालाव फाहामथाय लागासिनो थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजैनि देहानि सोमोन्दै दान्दिसे खौरां लाहैयो। बड'फानि न'खरनि सासे सोद्रोमानि साखाथियाव गसंनानै सावरायो आरो बिथांजोनि देहाया थाबैनो हामनायनि थाखाय गसाइनि सेराव गोसो गोथारै आर'ज गाबो आरो बिथांनि न'खरनो जायखिजाया हेफाजाबनि गोनांथि जायोब्ला मदद होगोन होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खोथा होबोयो। ब्रैथि खौराङाव दङ PM श्री गग्राफार गोजौ गेजेर फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि बलेन्द्र बर'आ मैया आजिरा मोनबाय। 1990 मायथाइनिफ्रायनो गिबियै MP श्री गग्राफार गोजौ गेजेर फरायसालियाव बर' बिजोंनि आखान्थि फोरोंगिरि महरै थिसनजानायनि उनावनो फैयै फैयै 2025 मायथाइनि 31 मे सानखालि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय PM श्री गग्राफार गोजौ गेजेर फरायसालिनिफ्राय फोरोंगिरि बिफाननिफ्राय आजिरा मोनो। मैयानि बे आजिरा लानाय हाबाफारिखौ सामलायो नलबारि जिल्ला फरायसा आफादनि आफादगिरि कन्दर्प कलिता बिथाङा। बे हाबाफारियावनो मोनसे बाखनायथाव हाबाफारि लानानै बे हाबाफारियानो जादों फोरोंगिरि बलेन्द्र बर'नि मुङाव बलेन्द्र ज्योति मुंनि गांसे बिजाब बेखेवनाय जायो। बाथि खौराङाव दङ गरेस्वराव AGP दोलोनि खौरांगिरि मेल खुंदों। AGP दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव हारसिङै मोन जे बियाबाव बिसायख'थि गेलेनो साखाफारा जाबाय। बेखौ लानानै मैया गरेस्वराव खौरांगिरि मेलनि गेजेरजों परेश बिश्व बिथाङा फोरमायदों। द'थि खौराङाव दङ अरुणाचल प्रदेशनि हायुङारि 13 नं राजालामायाव हा गिसिखानायनि जाहोनाव सा 7 सुबुंनि जिउ खहा। थांनाय शुक्रबार 30 मेनि मोनायाव अरुणाचल प्रदेशनि सानजा कमें जिल्लानि बाना आरो सेप्पानि गेजेराव थानाय 13 नं हायुङारि राजालामायाव गोबां जुब जुब अखा हानानै हा गिसिखानायनि जाहोनाव सा 7 सुबुंनि जिउ खहा जायो। स्निथि खौराङाव दङ बिष्णु बर'नि अनजालि बिसि जनालि बर'आ गोमानानै दं। जनालि बर'आ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर ओनसोलनि बरकुसला थांगाबारि गामिनि थागिबि। थांनाय 27 मेनिफ्रायनो जनालि बर'आ गोमानानै दं। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय जनालि बर'खौ बबेयावबा नुसनबायोब्ला 7086522171 आरो 6900330510 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायहरदों फिसाइ बिष्णु बर'आ। दाइनथि खौराङाव दङ बिजिरसालिनिफ्राय न'आव सौहैफिनासै उकिल नाजमा यासमिना। भबानिपुर आनसलिक कलेजनि खाथियाव गिख्रंथाव गारिनि सौग्रावनायाव उकिल नाजमा यासमिननि जायगायावनो जिउ खहा जायो।
गुथि खौराङाव दङ BPF दोलोनि सा 15नि बांसिन मददगिरिफोरा मैया 13 नं सिदली बियाबनि EM सायखं बसुमतारीनि नुजाथिनायाव आखाइ गोरोबफैदों। 10थि खौराङाव दङ सिम्बोरगाव थिंख्लांगुरि गामिनि रथिना बसुमतारीया खारनानै दं। थांनाय 30 मे खालि सानजौफुनि 12 रिंगासो समाव फिसाइया फिसाज्ला गथ'खौ फरायसालिनिफ्राय लायनो थांदोंमोन। बे समावनो रावबो गैयैनि खाबु लानानै न'निफ्राय खारखुमा लाङो। 10 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोनां सासे बिमाया क'क्राझार जिल्ला बालाजान तिनालि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय सिम्बोरगाव थिंख्लांगुरि गामिनि थागिबि 31 बोसोर बैसोनि बिरखां बसुमतारीनि बिसि 29 बोसोर बैसोनि रथिना बसुमतारीया थांनाय 30 मे खालि बेलासिनि 2 रिंगासो समाव गावनि आंगो न'निफ्राय खारखुमालाङो। फिसाइया फोरमायनाय बायदिब्ला गावनि बिसि रथिना बसुमतारीया मबाइलनि गेजेरजों गुबुन हौवाजों सोमोन्दो लानायखौ मिथिनानै बिसिखौ रायनायजों लोगोसे फंनैसो बुदोंमोन आरो बेनि माखासे सम उनावनो बिसिया न'निफ्राय खारखुमालाङो। दा जेखियानो जाया मानो फिसाइया गावनि बिसिखौ न' फारसे गिदिंबोफिननो खावलायदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला हमना दोननानै 8822 045 707 आरो 9957 855 640 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। 11थि खौराङाव दङ आसामाव सानै सुबुंनि देहायाव COVID-19 मोननाय जादों। रायजोनि सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बिफाननिफ्राय बावैसो सिगां रिपर्ट होनाय बायदिब्ला मैया थामहिनबा 31 मे सिमाव आसामाव सानै सुबुंनि देहायाव COVID-19 मोननाय जादों। 12थि खौराङाव दङ देहा फाहामगिरिफोरा सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसानि उदैनिफ्राय 210 सेन्टिमिटार गोलाव ट्रिक'बेजर हेयार बल बख'नो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जयपुरनि देहा फाहामगिरिफोरा हिन्जावसानि उदैनिफ्राय बख'नो हानाय 210 सेन्टिमिटार गोलाव ट्रिक'बेजर हेयार बलआ दासिमाव बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन ट्रिक'बेजर महरै मोनसे गोदान मुलुग रेकर्ड खालामदों। मानोना सिगांनि रेकर्डआव 180 सेन्टिमिटारनि गोलाव ट्रिक'बेजरखौल' नुनो मोन्दोंमोन। 13थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला बेरगावनि मोननै गुबुन गुबुन जायगायाव मडेल अंगनाबादि लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिश्वजित दैमारिया। उदालगुरि जिल्लानि बेरगाव बियाबाव 2 नं नावबान्दा आरो बरंगा जुलिकुथियाव गामियारि ओनसोलनि गथ'फोरखौ सोलोंथायाव मुलाम्फा खालामनायनि थांखिजों मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया अंगनाबादि लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। 14थि खौराङाव दङ 30 मे 2025 इं अक्ट'खालि इउपिपिएल दोलोनि आदर्श सानस्रिखौ मोजां मोननानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय बारग' एबसुनिफ्राय इउपिपिएल दोलोआव गोदानै जयनिं जानाय सोद्रोमाफोरा फारियै राजेन्द्र ब्रह्म बारग' आफादगिरि जिथि दुवार दख'रा एबसु आरो बारग' लेङाइ बुंथिगिरि चिरां जिल्ला कमिटि एबसु बिशेश्वर बसुमतारी बारग' आफादगिरि जिथि दुवार दख'रा एबसु निपुल खाख्लारि बारग' बोसोनगिरि जिथि दुवार दख'रा एबसु दीपक मोसाहारि बारग' रांगिरि जिथि दुवार दख'रा एबसु निजोम बसुमतारी बारग' लोगो हारिमुवारि नेहाथारि चिरां जिल्ला कमिटि एबसु लाफेन ब्रह्म बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि चिरां जिल्ला कमिटि एबसु गोदानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैनाय 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि दैदेनगिरिफोरखौ बरायदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि आरो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो एमसिएलए माधव चन्द्र सेत्रिया। 15थि खौराङाव दङ 8 नं दतमा बियाबाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सा 500 मददगिरिफोरा बिजेपि दोलोआव जगदान जाफैनायखौ मैया दतमा मण्डलनि दैदेनगिरि बिथांमोना सेरफांगुरियाव थानाय थाव मिलाव जगदान हाबाफारि खुंफुंनानै बिजेपि दोलोनि माला आरो टुपि गानहोनानै बरायनानै लादों। 16थि खौराङाव दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। बर' बिजोंनिफ्राय गोजौ आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव धेमाजि जिल्लानि मादावनो साबसिन 10थि मासि टप 10 मोननो हानाय गासै 22 फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ मैया एसबि बड' जौसिन फरायसालि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बर' फरायसाफोरा गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै 18सा फरायसाफोरखौबो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बरायनायजों लोगोसे मान बावो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो
मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म जर'खा आलासि महरै बाहागो लायो। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगोरा डक्टर ब्रिदुल बसुमतारी, मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी बिथांमोना 17थि खौराङाव दङ। देग्लायनि 2025 इं मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। बालाजान थिनालि दालाइसा एबसुआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया क'क्राझार लावरिपारा बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि फरायसालियाव देग्लायनि 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोर आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बालाजान थिनालि दालाइसा एबसुनि सिङाव 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव गासै सा 12 फरायसाफोर आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि मासियाव गासै सा 18 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। मैयानि बे फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारी, पिएनआरडि बिफाननि क'अर्डिनेटर अशक गयारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय एबसुनि सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। 18थि खौराङाव दङ। पाटकिजुलियाव मेलेरिया, डेंगु, जापानिज एनकेफेलाइटिस बायदि देहायारि बेराम रैखाथिनि थाखाय सांग्रांथि हाबाफारि लादों। भारत सिमाजों नांजाबनाय भुटान हादरा गंसे मेलेरिया बेराम गैयै हादर। बे हादराव मेलेरिया बेरामनि जेबो रोखोमनि लैखोन मोननाय जाया। जोंनि भुटान सिमाजों नांजाबनाय ओनसोलफोरावबो मेलेरिया बेरामजों लोगोसेनो डेंगु, जापानिज एनकेफेलाइटिस बायदि बेरामखौ गैया खालामनाय थांखिजों तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमा साखाथिनि पाटकिजुलि लाइब्रेरिनि न'ब्लाङाव सावस्रि एबा देहायारि रैखाथिनि सांग्रांथि हाबाफारि खुंदों। गाहायै तामुलपुर जिल्लायाव मेलेरिया, डेंगु, जापानिज एनकेफेलाइटिस बायदि बेरामनिफ्राय रैखाथि होनो आरो बैफोर बेरामखौ तामुलपुर जिल्लायाव उदां खालामनो थाखाय थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बायदि रोखोमनि हाबाफारि खुंनायनि गेजेरजों रायजोफोरखौ सांग्रांथि होबोबाय थादों आरो बेफोरबादि हाबाफारिखौ रायजोफोरनिसिम लांबाय थागोन होनना जिल्ला सावस्रि बिफाननि एमआइ रहेन चन्द्र ब्रह्मआ फोरमायथियो। तामुलपुर जिल्लानि एडिसि हिमाश्री कनिकरजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि एसडिएम एनएचअ डक्टर भुटान सामद्रुप जंखार जिल्लानि हेल्थ अफिसार डक्टर हेमा सरां, पाटकिजुलि देहा फाहामसालिनि गाहाय रबिनसन इसवारीमोनजों लोगोसेनो सावस्रि बिफानाव मावनाय गोबां मावख'गिरिफोरनि जथायै नुजाथिनायाव मेलेरिया बेरामनि सावस्रि रैखाथि मावबादाखौ खुंफुंदों।